गोबां सिख्ला एबा आइजो माहारिया सानो जे गावनि बयफ्रेन्डनो भिडिअ बानायनानै एबा फट' साफायनानै हरा भिडिअ कलावनो रायलायगोन भिडिअ कलावनो नायलायगोन मोजाङानो जा गाज्रियानो जा नाथाय बे बाथ्राखौ मोनथिया दि भिडिअ कल खालामनायाव भिडिअ रेकर्ड खालामजायो एबा स्क्रिन रेकर्ड खालामजायो जायनि थाखाय गोबां बेफोरबायदिनो भाइरेल जायो जायफोरा बे बाथ्राखौ मोनथियो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै समखौ आद्रि खालामना जायफोरा मोनथिया बे भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअ कल खालामोब्ला स्क्रिन शट आरो स्क्रिन रेकर्ड खालामजायो बेखौ मोनथिनाया मोजां ओंखायनो हुसियार जा सोरबा मोजां मोननायानो जा सोरबा मोजां मोनैयानो जा जानला माला भिडिअ कलाव दा रायलाय मोजां मोनलायनायखौ फोथायनोथ' मा बुंनो सानै हौवा हिनजावब्लाबो फोथायलायनो गोब्राबसै दानि जुगाव मोजां मोनलायनायखौ फोथायलायनायाथ' गोजाननि बाथ्रा